गुड इभिनिं गाइसमोन, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे आपडेट भिडिअ फिन खनसेबाव बरायग्रोनाय थाबाय। दासान्दि माने मैयानिफ्राय सोलिबाय थादों दै आदा एनिथिं मोनजिनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ फेसबुकाव पेजाव जोंहा आब' प्रिति नार्जारिया जेनेबा आदा एनिथिं एमजिनि हिन्जावा मोनसे फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदों। बे पस्टखौ लानानै बयबो ससियेल मिडियायाव दावराव जादों। सोरबा बायदिया भिडिअ खालामदों, सोरबा बायदिया गाज्रि खोथाबो माने बुंदोंबो होनजाला, माने ओरैबायदि भिडिअ खालाम। नाथाय आदा एनिथिं एमजिनि फेसबुक पेजाव पस्टनिफ्राय दानबाय, नाथाय आब' प्रिति नार्जारिनि फेसबुक पेजाव दं, माने दाबो दङ, दानाखै आब' प्रितिया। मानि जाहोननि थाखाय माने बिसोर बिदि लिरलायदों बा मानि थाखाय बेफोरबायदि पस्ट होलायदों, दा जों रावबो हमनो हायाखै दै। एक्सुवेलि आं बेखौ बुंनो थांदों, ससियेल मिडियाया आजिखालि खेला गेलेनाय बायदि जादों हा, माने मोननैसो खेला गेलेनाय बायदि। आजिखालि मोनसे खौरां फिसा मोनबानो ससियेल मिडियायाव दावराव जागोन, बा ससियेल मिडियायाव जाहोन मिथिया मा मोनसे भिडिअ लाबोगोन। मानि थाखाय? दाथ' जोंनि दा आदा एनिथिं एमजिनि दा जोङो बिनि खोथाखौ जोङो गावनि खुगानिफ्राय भिडिअ बानायना हगारबासो जों मिन्थिसिगोन बा मा जामारदों, आदा एनिथिं एमजिनिया मानि थाखाय जाहोनाव बेफोरबायदि खालामदों। दा आदा एनिथिं एमजिनि भिडिअखौ जों नेबाय थानांसिगोन हा, जादों बिनि भिडिअखौ नेनानैसो जों बुजिगोन मानि थाखाय बेफोरबायदि। नाथाय आजिखालि आं एक्सुवेलि बेखौ बुंनो सानदों, गाज्रि मोनना लाब गैया दै नोंथांमोना। ससियेल मिडियाया माने ओरैबायदि खेला जादों, माने कम्पिटिसन, मोनसे माने कम्पिटिसन जालांदों दै, मोनसे कम्पिटिसन। बियो माने जाय हायो बेसेबां हायो माने बिसोर माने होबाय थागोन, माने एसे माने सोरनाव दावराव खोनाबानो हगार, जों बयखौबो मिथिलायनांगौ जों। नाथाय गुदि मिथिया मा बिजौ मिथिया बेफोरबायदि आपडेट होनानै माने ससियेल मिडियायाव बेफोरबायदि खालामजाया दै। दा जोंनि आदा एनिथिं एमजिनियाव बेफोरबायदि दावराव जादों। दा आदा एनिथिं एमजिनि खोथानिफ्राय बा खुगानिफ्राय, आदा एनिथिं एमजिनि खुगानिफ्राय भिडिअ खालामबासो जों मिथिगोन। दा सोर सासेया बानायो, सोर सासेया आब' प्रितिया बानायोना दा आदा एनिथिं एमजिया बानायो, दा जों बुंनो हाला। दा जों भिडिअखौ नेगोन, जों दा बिसोर सानैनि भिडिअखौ नेनानै जोङो उनावसो जों बुजिसिगोन मानि थाखाय। दाबो आब' प्रिति नार्जारिनि फेसबुक पेजाव दाबो फेसबुक पस्टआव दाबो दं, माने मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि लिरदों जों रावबो बुजियाखै। आं डिसक्रिपसनाव होना होदों, माने सिगाङाव थाम्बनेलाव होना होदों, नोंथांमोना एसेबाबो नायखाबाय जानो हागौ सोरबा बायदिया। आं बेखौनो बुंनो सानदों, जिखुनु जि जादों जाथों, मालायनि न'खरनि जाथायखौ जों रावबो मिथिया हा। दा जों जेनेबा हमना ला, जोङो दा सोरनावबा जाथायाव मा न'खराव मा जादों जों बेखौ रावबो बुजिनो हाया। दा एक्सुवेलि जों दा आदा एनिथिं एमजिनि न'खराव मा जादों, मा जाहोननि थाखाय इसोरा बेफोरबायदि माने फेसबुक पेजाव बेफोरबायदि हगारदों, जों बेखौ रावबो बुंनो हाया। दा मालायनि न'खराव जों हाबनाबो लाब गैया। दा एक्सुवेलि आंनि भिडिअ आपडेटआ बिसिनोसै, नोंथांमोना जेसेबां हायो खालामबानो जाबाय। दा जोङो भिडिअखौ नेबाय थागोन हा, आदा एनिथिं एमजिनि खुगानिफ्राय भिडिअखौ नेबाय थागोन। दिनैनि भिडिअ आपडेटआ बिसिनोसै।